नाजों बिलाथि बोरमा बेदर मोजां खुलुम नै गुमिया सबाय माबा गुमिया जोंना साम' खनगासिनो आरोना सबायजों जानांगौ जोङो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों लायनाय अबेबा थैनायसो हेल' एभ्रिवान नोंथांमोनखौ जोंनि बे दा बड' कापोल इउटुब चेनेलाव बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय थ' लोगोफोर जोंहा दिनै माने फेमिलि पार्टि दं आरोना जोंहा सेलिब्रेसन दङ बिदिनो न'खरनि भाइ बाहागि ओमफ्राय बेजों लोगोसे आंनि लोगो आरोना ओमफ्राय आंनि लोगोबो फैदों जिनाखि नोंथांमोना सिनायखायो JDX आरो बेजों लोगोसे बाजै दुमफ्रावबो दंफैयो आरोना जोंहानाव दिनै एसे जोङो रंजासिगोन ओमफ्राय जों हाम्फेयाबो एसे रंजागोन दा ओमफ्राय बाय बाहागि न'खरनि बिदा फंबाय गासिखौबो देखायगोन आं नोंथांमोननो थ' जोंनाव दायो नै बाजै दुमफ्राव दंफैयो आरोना ओमफ्राय जों दायो मोसानोसै बा मबाइलाव बेस्थ' माथोलाय मा जाखायो जायो बिना जानो बिना यो ओमफ्राय नै आनै दङ आनैया मोसागोन ना मोसाया थांसै आंहा दसे मोसानांगोन ओमफ्राय आइया गय खावदों जोंना ओमफ्राय बे जोंहानि आफा ओमफ्राय नै आयुषा मोनफैबायानो थाखुमालायबावो आसोला बा हेन्डसाम जानानै फैथारदों माथो एफा लेट थ' मोसाहैनोसै थ' मोसाहैनोसै फैदो ओइ सेन्देल लागाव बैसागो फैद' थ' बाय दा मा खालामदों नोंलाय मा खालामनो बोरमा गोदानो ए बोरमा गोदान नागिरदो आरो ना लोगोफोर नै स्टार्ट होजेनबायानो ओमफ्राय बैथियाय दै गुदुं फुदुंगासिनो दङ माने फेमिलि पार्टि आरोना दिनै बैसागुनि नायनो हागोन नै आमाया दै गुदुं फुदुंगासिनो आमाया पार्टि होदों आरोना फेमिलिनि बोरमा जानो नागिरदों बैसागुनि नै बोरमाया न'आवनो फिसिनाय खासि बोरमा खासि मानै खै केजिसो जागोनथाय 20-15सो थांगोनदां नाबो दङ जों दायो गुमैजों आंजों ना लायनो थांसै नै गुमैया ओइथिं दैया दुङाखै दां माथो बेलाय ओइ गुदुं जाहांबायानो थ' थांग्रोसै जोङो ना लायनो सावथालपारायाव लायनोसै जोङो एकदम फख्रियाव सारनानै लायगोन आरोना दायो लोगोफोर फाइनालि जों दायो फख्रियाव मोनफैबाय आरोना नायनो हागोन दै फोरानदों नायाथ' गोगोम गिदिर दंखायो बायदि मोनदों आङो खुसिया साम'बो दं नै साम' सबायजों साम' होनलायनाय गुमैया जोंना साम' खनगासिनो आरोना सबायजों जानांगौ जोङो सबायजों साम'जों अनलाजों दाउजों लायनाय अबेबा थैनायसो नायनायसो लानांगौ नै बिखं गोनांसो सबाय साम' नै थिंजाय मोजां गोजा अबेबा स्मक साम' लोगोफोर दायो जों साम' खनखांबाय नै मनासे खनखाबाय नै ओइ ना ओइ उठाबना लगे अ बास नै नाया लोगोफोर सब सिलभार केला डाइरेक्ट उठाइसे आरो कोट ओइटो এইটো ভাল নহয় ডাঙৰ হ'ব লাগে নাম গাছনে কব এই আছে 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 আহা নাই এই গ্রাস কাপ কেলা এইটো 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 এই বগাটো অ অ দুটাটো ফেলাই দি ইফালে
방건. itu pela. Itu pela. Pela dia. Pela dia. Aduh ibu katu. Wah, gura खांजोब्बाय नै जोबोद. आयु सुना सुवाखै इखो? 10 केजि ओंखारदों. गिदिरसिना ना फिसासिना? 10 केजि बा होमबा बिथिं 18 जाहैगोन ना? लाबोबायमोन भांगन गोजानाया. लोगोफोर दायो आं अमा बेदर लांफैलायबाय नै 10 केजि जोंहा आबौ गेन्द्राया गोदागासिनो दङ. मा दाम अमाया? मादामनो खोन्थाहरदो एसे सिनेमायाव थांसिगोन गोरलै मादाम रायलायगोन 40 थाखा नै केजि माबा अमा गोदाग्राया बुंनोबो रोङा सिं दं नै मा मोनजादों नोंलाय गय जागासिनो दङ अमा बेदर बायनो फैदों खै केजि लागोन दे खिथादो आं सेरबा लाबाय सेरबा माथो बान्दारबो लागोन बिबुबो लागोन बान्दारबो लागोन संजागोन हा नारजिजों बैसागु बोथोरनि नारजिजों मेजेमासो संजायोना नारजिजों नैबे आमाइनि आरोना अमाया आंनि अमाया आरो लोगोफोर बैसागुनि फानदों आङो एसे रायजो जादोंना अमा गैयिखाय बुथारदो होनलाबाय थाबायना दिनै ओंखायनो बुथारबाय आङो मोजाङानो जाबाय जोंहाबो एसे फेमिलि पार्टि दंखायोमोन नालाय आमाइनियावनो लांफैबाय आरोना अमाखौ दिनै हाथायबो गैया बाजार जायाखै नैथिं नै एक्टरफोर दंफैयो दुन्दिया सामब्राम गोजा संग्राया नैबेनो कुकमेना आदैया लेदाराव आरोना ओंखाम संग्रा मा आइटेम बानायदों दिनैलाय मा आइटेम जानाया औ बोरमा ओमफ्राय दङ ओमफ्राय दालि जहल ओमफ्राय ना औ बेनोसै बे मोनथामानो अमाबो दंबावो अमाबो फेमिलि पार्टि आरोना लोगोफोर बैसागुनि आमाइ एकदम दिनै बैसागुनि फांसनाव एकदम रंजा बाजा जालांनांगौ मोसानांगौ बैसागुखौ एकदमबारे बयबो ज' ज'नो बयबो फैजोबदों आरो बाय बाहागि गासिबो सानजों फैजोबदों आरो गुमै मोनबाय नै बेयाव दै गुदुं फुदुंगासिनो नै आदैया नाखौ हालदैजों हालदै लगायदों आरो हालदै लगायगासिनो दं सेरबामोन नामाथाय नाया आं बायाखैना सेरबा लाबोदोंमोन आं नै बेहाय बोरमा संगासिनो नामाथाय मोनाखै बोरमा इयो माबादां बान्दार बिबु ना मोनहां जासिगोन नै ओइ अरा जोंथाराखैदांलै जोङो र' खर' गैया होनना खर' गोजासो ओंखारमारबाय नाया नाजों बेलाथि नैबे आदै मा आइटेम बानायदों दे खिथाहर एसे आइथिं जानाय आइटेमा बोरमा दङ ना दङ ओमफ्राय दाउ दङ लकेल दाउ दङ मोनबानो जानाय जासिगोन आलासिफ्राबो हांख्रायजानाय आलासिफ्रा सफैथ'वाखै सफैबानो जाजानाय जाबाय जाजोब्बाय आइटेमफ्रालाय जाबानो जाबाय मोनबाय नैब्ला बे आमाइ दिकेजुलनि ट्रेनजों फैदों ना मादों आंनि स्कुटिजोंसो फैदों फेमिलि पार्टि आरोना गानै दिकेजुलनि माबान नोंसोलाय सारमिना हमगासिनो दं मादै बेबो मादै ओमफ्राय जोंहा फेमिलि पार्टि दं आरोना दिनै बैसागुनि नैबे एम्बिटार लाबोजोबखादों नै डिजे मोनहां जाबाय लोगोफोर अमाया नै बोरमाया मोनखांबाय आरो मोदोम मोजां संनो गोनां दंबायो बोरमाया जाथावथाव जाबाय नै मोनजिया होबावनांगौ दङ नै बे आरोना जोंहा कारिगरा आदैया नैबे आनैमोना ना संदो आरो
ना भाजा एवदों ना एवदों ओइ देरलायलायो नैलाय माखासे मोनखांबाय दायो एरगासिनो दं नै फेमिलि पार्टि दं आरो दिनै बोसोर गोदाननि मोनहांबाय नायाबो औ मोनहांबाय ना मोनहांबाय आरो संबावनांगौ संबावनांगौ दं मा ना इयो लकेल ना भाङन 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 गोदै भाङनानो जों लायनायमोन ना फुख्रियाव आब' मोसागोना मोसाया नोंलाय मोसागोना मोसाया मोसानांगोनब्रा बैसागोआव मोसाया बोरै जानो दा मोसानांगोन एसे मोसानांगौ नै बे नै माबा हाइजें देनाय सामब्राम गोजा बोरमा एवसो नै सामब्राम बेयाव बोरमा एवगोन बोरमा एवगोन बोरमा मोजां मोदोम मोजां सामब्राम होबाय बानलु होसै बानलु मा दं इहाय बेयाव बानलु गोजा मिक्साराव उननाय ओमफ्राय नैबे जाहैबाय सामब्राम गुफुर हाइजें तेजपातबो होबाय बिराद गोथाव जायो बिदि संनाया लोगोफोर हाबायावबो बिसोर संखायो आदैमोनानो दायो गासिबो मस्ला मस्लि एवग्रोनोसै हालदैया नांगौ नामा गैला नै लायखानोसै आं हालदैया मोदोमलायबाय मै बेदर गोलैबाय हनै देखायबाय ओमफ्राय मोसाना मोसानोलाय मोसागोनब्रा र' जोंहा नै डिउटियाव दं ना औ बेयावबो लाखादो नामा लाखादों दहायनिफ्रायनो लागासिनो आदा बाजै आइ आफा गासिबो न'खरनिनो गोजा बेखौनो आं न'खरनि हिसाबै ओरैनो जमा थुलुंगि जानो होननानै बैसागुनि नामै बेखौनो जमा बुथुमनाय जादों आरो दा एसे ओरैनो मान बिलाइ खालामनो सानदों मान फालि गोलाव गुसुं दं बे सा सानिया गोलाव गोजा दं बोसोर गोदाननि Kadang-kadang orang kayaknya. Ini. गासिबो न'खरनि गोजा आरोना लोगोफोर बोसोर गोदाननि सनमान लालायदों नैलाय फारसेनिफ्राय थांबाय नुनो नागिरालै उनावसो जिरायोबा मानो उन जाबावखो